Ni dorkौ खेवबाय गावनि थैनायजोंनो नोंनि क्रुसनि सायखङाव आंखायनो बोलो आंनि थाखाय थैबायनो बिखौ गोसोखांनो क्रुसावनो जिसुआ देरहाबाय सोरगोनि दरखौ खेवबाय गावनि थैनायजोंनो क्रुसाव थैनाय जिसु आंखौ नुदों बियो क्रुसनि सायखं सानफ्रोमबो आंनि हायाव गाथो क्रुसावनो जिसुआ देरहाबाय सोरगोनि दरखौ खेवबाय गावनि थैनायजोंनो आङो क्रुसनि खाथियाव थाथारगोन सानफ्रोमबो आलायगोन आमाजों मोनजासे सोरगोखौ क्रुसावनो जिसुआ देरहाबाय सोरगोनि दरखौ खेवबाय गावनि थैनायजोंनो Nisan derhasat दा बेनिखायनो जिहेतु इसोरा बे गिर्जा न'खौ गायसननायनि उनावहाय फोथारनायनि उनाव बे गिर्जा न'नि खामानिया बेवहाय मावजादों सोरनि खामानिफ्रा मावजादों दा बेनिखायनो जोङो बेखौ जोङो इसोरनावनो फोथारनानै जोङो गथायनायखाय इसोरनावनो जों गथायफिननानै बेखौ गिर्जा न'निफ्राय जों बिदाय होनानै गुबुन गिर्जायाव जों हाबनो नांगौ दा बेनिखायनो दिनैहाय इसोरनि मुङै जों बेखौ फोथारनायखाय इसोरनि मुङैनो जोङो बेखौ इसोरनाव गथायनानै इसोरनो रायथिनानै नांग्राफोर जिसुखौ सोंहरदो रानथिलियावनो जोंनि लाङो बिनि सानखौ नायदो फोरबोनि नागायाव गोग्लैयै थादो सिगाङाव गोथै खृष्टनियावनो जिसुखौ संलांदो खृष्टान हानजाफोर बिसारुफ्रा खारगोन जिसुनि मुङै नांग्राफोर नोंलाबै Bipa bisa gothar joni mungai
गोसोखांनाय आरो मोनसे रंजानायनि फोरबो आरो दिनै बे पन्द्रगाव गिर्जानि अर्थात पन्द्रगाव मण्डलीनि जारिमिनखौ जोङो नुनो मोन्दों 30 बोसोर जाबोबाय आरो बे 30 बोसोराव दिनै बे गिर्जा न'आ ब्रैथि आरो आङो नुनो मोन्दों आरो फिल खालामनो हादों दिनै बे 30 बोसोराव दिनै बे पन्द्रगाव मण्डलीया हयथ' गोबां नारा नाथा नाजानायजों सम बेबायदिनो गोग्लैबोदों सिखारदों बेबायदिनो दिनै इसोरनि हेफाजाबजों बेबायदिनो आवगायबोयै मोनसे गेरेमसा मोनसे मण्डली जाफैबाय आरो बेजों लोगोसे आङो दिनै बुंनो गोसो जादों आं नुबोनाय जाय मानसिफ्रा दिनै बे मण्डलीफोरखौ जोथोन लादों बिथांमोनहा गोबाङानो रुंसारि जालांबाय आरो गोबाङा दिनैहाय बे सारियाव जिरायनानै दङ आरो बिथांमोननि नारा नाथा नाजानायखौ माने आंनि मेगनजों नुनो मोन्दों आंनि बिबथैमोन आंनि बिबोमै गाहायफोर बिथांमोननि नारा नाथा नाजाबोनायखौ आङो नुनो मोन्दों आरो बिथांनि मावनायफोरखौ गोसोखांब्ला आंनि गोसोआ थुलुंगानाय फैयो दिनैबो बिराद मोजां मोन्दों बिराद थुलुंगानाय मोन्दों बिथांमोननि नाजानाय आरो बे मण्डलीफोरनि फोथायनाय आरो खौसेथिया दिनै बिराद गिदिर मोनसे महर मोनबाय आरो बे मण्डलीनिफ्रायनो गोबां गाजालि खिलिहरबाय आरो बेबायदि मोनसे गेरेमसा बिफां जानानै दालाय होननानै बिलाइ थायबाय उन्दै गथ'फ्रा दिनै इसोरखौ सिनायबाय बेयो जाहैबाय नोंथांमोननि नारा नाथा इसोरनियाव नाजानाय आरो नोंथांमोननि फोथायनाय आरो बे फोथायनाया दिनै बिलाइ थायबाय बे जाबाय मोनसे बिराद मोजां इसोरखौ खुलुमग्रा न'खर नोंथांमोना लुखांनो हाबाय इसोरखौ खुलुमग्रा मोनसे बिराद समायना मोनसे गिर्जा न'खर नोंथांमोना लुखांनो हाबाय जोबोद साबायखर बावथावथाव दिनै जोङो मिथिनो मोनो जे लुथेरान गिर्जाया मोनसे सेल्फ रिलायेन्ट मोनसे गिर्जा जाबाय गावनो गाव आथिङाव गसंनो हानाय मोनसे गिर्जा जाबाय दहाय जोंनि मानगोनां साबजेक्ट मास्टार बिथाङा बुंदों जे लुथेरान गिर्जाया मोनसे सेल्फ रिलायेन्ट मोनसे चार्च गावनो गाव आथिङाव गसंनो हानाय मोनसे गिर्जा दिनै जोङो नुनो मोन्दों दिनै बे मण्डलीनि जे जारिमिन अर्थात बे गिर्जा न'खौ लुखांनायनि जे जारिमिनखौ नायब्ला जों नुनो मोनदों एबरनिफ्राय जोङो सापर्ट मोनाखै बाहेरानिफ्राय जेबो जोङो फाइनान्सियेल सापर्टखौ जोङो मोनाखै नाथाय इसोरखौ गिनायजों इसोरखौ अननायजों बे मण्डलीनो आरो माखासे मानसिफ्रा गुबुन मण्डलनि ज' जानानै बे मण्डलीखौ लुखांनाय जादों बेसे समायना आरो बेजोंनो मोनसे बिराद गिदिर मोनसे सोलोंनो गोनां मोनसे आयदा बियो दिनै हयथ' गोबां गोदान ख्रिस्टानफोर दङ 30 बोसोर जाबाय बिथांमोनहा दिनै 30 बोसोरजोंसो बेबादि मोनसे मोजां मोनसे मण्डलीखौ बिथांमोनहा लुखांनो हादों बेयो जोंनि थाखाय मोनसे सोलोंनो गोनां आयदा जोङो गुबुनाव आखाइ फोलावहरनानै जोङो इसोरखौ खुलुमनो नाङा दिनै बेबायदि मोनसे अबस्थायाव जोङो फैबाय लुथेरान गिर्जाया NELC निफ्राय लानानै इउनाइटेड एभान्जेलिकेल लुथेरान चार्च जोंनि जे हेड अफिस चेन्नाइ दङ बेवहाय बिथांमोनहाबो दिनै जोंखौ डाइरेक्टलि फाइनान्सियेल सापर्ट खालामनो हाया आरो जोंनि जे एब्रड जे मिशन पार्टनारफोर बिथांमोनहाबो फाइनान्सियेल सापर्टखौ उइथड्र खालामजोब्बाय अनलि जोंहा मोनसे हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टआव जोंहा माखासे एफा एनै सापर्टफोर दंसै दा बेनिखायनो बेफोर गासै कनसेप्टखौ जोंनि लुथेरान गिर्जाफ्रा एडप्ट खालामबाय नाजावबाय आरो गावनि आथिङाव दिनै जोङो गसंनो दिनै जोङो सोलोंबाय आरो बेनो दिनै पन्द्रगाव मण्डलीया बेबायदि मोनसे उदाहरन बेबायदि मोनसे दैखान्थिखौ दिनै जोंनि गेजेराव दिन्थिबाय जोबोद हामबाय आरो आङो गथायफोर सेन्ट्रेल कनफारेन्सनि जानानै
नोंथांमोन बयखौबो हामबाय होनो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे हामलायनाय नोंथांमोननो जासिलांबाय दिनै जोङो बै गिर्जाफोरखौ मोखाङाव लिरनायखौ जोङो नुनो मोनदों जे बेवहाय बुंदों माथाइनि 11नि 28आव बिबान गिदिर बाननानै लिरनायफोर नोंसोरो आंनियाव फैदो आङो नोंसोरखौ जिरायहोगोन दिनै बे गिर्जा न'आ मोनसे इसोरखौ खुलुमग्रा जायगा आरो बेयाव जायफ्रा हाबगोन जायफ्रा हाबलाय ओंखारलाय खालामगोन बिथांमोननि जिबनाव मेंनाय थाब्लाबो समस्याफोर थाब्लाबो जाहाथे गोजोननाया बिथांमोननि न'खराव नुजाथिफैयो इसोरनि उपस्थितिया जिसु ख्रिस्टनि उपस्थितिया नोंथांमोननि जिबनाव आरो न'खराव आरो बे मण्डलाव जेब्लाबो थाथों आरो बेबायदिनो रुजु रुमुयै जोङो इसोरखौ खुलुमलांनि आरो जोबथारनायाव आङो बेखौनो आरोबाव हामबाय होनदों जाय बिथांमोना दिनै बे मण्डलिखौ गाइड खालामनायाव दैदेननायाव जोबोद सेक्रिफाइस खालामलांबाय सोरबाया रुंसारि जालांबाय सोरबाया गोथाङै दङ बिथांमोनखौ आङो साबसिननि जानानै आङो बिथांमोनखौ हामबाय होनदों हयथ' बिथांमोनहा दङमोनब्ला दिनै रंजानायजों हयथ' गोदैखौ बुंगोन आरो जायफ्रा दङ बिथांमोना हयथ' दाहाय एसे एनै मोनसे बुंनाय बुंनानै जोङो दिन्थिलांगोन बेयो जोंनि मोनसे थुलुंगानायनि मोनसे बाथ्राफोर जागोन आरो बेखौ लानानै जों इसोरनि खामानिखौ जोङो आवगायलांगोन बे समाव आङो सेक्रेटारि जानानै दिनैनि बे गाहाम हामलायथिखौ आङो फोजोबनाय जाबाय